लोगोफोर आं भिडिअखौ लाबोनाय जादों जे उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे हिन्जावा सानै फिसाला दंमोन फिसालाखौ गारनानै दायो गुबुन सासे सेंग्राजों हेलो लोगोफोर वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल गोरमारा फिसाला नोंथांमोनखौ बराय हरनाय जाबाय आरो लोगोसे जाय जाय आंनि चैनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बेयो थाबैनो साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे दिनै सासे बर' हिन्जावा गथ' सानैखौ गारनानै खारदों बेलेग सेंग्राजों हाबा जाखानायानो बिदिब्ला नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिन्थिखाबाय जानो हागौ बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामनाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायलां गाइस स' लोगोफोर आं भिडिअखौ लाबोनाय जादों जे उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे हिन्जावा सानै फिसाला दंमोन फिसालाखौ गारनानै दायो गुबुन सासे सेंग्राजों खारबाय होननानै बुंदो बेनि थाखाय आं मोनसे भिडिअ लाबोबाय लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो आं खोन्थानानै होनि लोगोफोर नोंथांमोना बेखौ मोनोब्ला बुनांगौ बेबायदिखौ बुनांगौसो मिथिबायना बेबायदिखौ अननानै दोनबा जाया बेखौ मोनोब्ला जेराव मोनो बेयावनो बु हायोबा आंनि अर्डार बुनांगौसो बेबायदिखौ मिथिबायना गाइस आं फरायनानै होनि एसे नेमा जाबाय मानस्रि बर' ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ उदालगुरि भिलेज बर' बाजार ओमफ्राय दावब' गामिनि ओमफ्राय खोथाया जाहैबाय बे हिन्जावा हाबा जाखानाय आरो गथ' सानै दं हौवासा गथ' सानै दं आरोना बे हिन्जावा बेनो आरो सासे बेलेग सेंग्राजों खारबाय थारमाने नाय बेबायदिब्ला जोंनि बर' हारिखौ बेबायदि हाबा जानाय हिन्जावफोराबो बदनाम खालामा आरो लोगोसे सिख्लाफोराबो बदनाम खालामो आरो बेबायदिब्ला बर' हारिया बोरै थांनानै थानो आरो नोंथांमोना एसे साननानै नायदो एसे बर' हारिखौ गोख्रों खालामनो थाखाय एबसुफोरा रेडि जानांगौ एबसुफोरा गोख्रोंथि जानांगौ आं बेखौनो खनले बुङो जे एबसुफोरा गोख्रोंथि गैला बेनिखायनो बर' हारिया गोदो गुलाय गुजाय जालांगासिनो आरो खोनासं बे हिन्जावा थांनाय 10 तारिख 04/2022 डेटआव गुबुन सेंग्राजों सप्ता मोनसे मोननैसो खारना दंहैयोमोन माने बे हिन्जावा सिगाङावबो बे सेंग्राजों सप्ता मोनसेसो खारनानै दंहैयोमोन बिनि उनाव गावनि न'आव फैफिनबाय बिदिनो मिटिं जाबाय आरो बिदिनो थांनाय माने मिटिंबो जाखांबाय खनसे गाइस मिटिं जाखांनायनि उनावहा आरो खनसे 1 तारिख 06/2022 दाख्लैबाव डेटआव सिरि खारफिनलांदों माने दाखालि 1 तारिखआवहा आरो खारफिनलांदों आरोना बियो जाहैबाय खारफिनलांबाय बै सेंग्राजों बिनिफ्राय आरो मिथिनाय बायदिब्ला दायो गुवाहाटीयाव दं सोरबा सेंग्राजों कम्पानियाव माने मिथिनाय बायदिब्ला दायो सोरबा सेंग्राजों माने बिथाङा गुवाहाटीयाव दं होननाय बायदि बुंदों आरोना सोरबा सेंग्राजों दायो बे गुवाहाटीयाव दङ जे बेबायदि खालामनाङा बर' हिन्जावफोरा माने बेबायदि खालामदो आरो नोंथांमोनखौ नायनानैनो जोंनि बर' सिख्लाफ्राबो बेबायदि सोलोंनो आखु लालांनाय जाबाय मानोना बेबायदि जानाङा मिथिबायना बेबायदिखौ बुनांगौलै रायजोफोर हमनानै बुनांगौ गामियाव मानसि गैला नामा बेखौ हमनानै बुनांगौ आरो मिथिनाय बायदिब्ला बिखौ न'आव फैफिनबाबो माने न'आव सोलिया आरो गामियाव दोनलिया होननानै रायजो बिथांमोनाबो बुंदों होननाय खोनादों आं आरो लोगोसे माने बेबायदि जानाङा आरो मानो बेबायदि जाबाय थायो एबसुफोरा गोख्रों जानांगौ जोंनि बर' हारियाव एबसुआ गैला रावबो माने बेबायदि हमथासि बुजायला फोरोंला बेबायदि जेबो गैला मिथिबायना गाइस मानोना जोंनि बर' हारिया गावजों गावनो गैला जालांगासिनो गावनो गाव गोमालांगासिनो आरो लोगोफोर फंनैसो खोथा सिख्लाफोराबो एसे साबधान जादों मिथिबायना नोंथांमोना सिख्लाफोराबो माने बुजियाब्रा मानो लोंला जाला भाइराल खालामबाय थायो गावखौनो गाव लाजिनाय गैला नामा नोंथांमोना खारे भाइ नोंसोरो लोंदो जादो बेबायदि ससियेल मिडियायाव आपल'ड खालामना लानाङा मिथिबायना नोंसोर ससियेल मिडियायाव आपल'ड खालामगोन बिमा बिफाया मानसि लाजिथावना नोंसोर साननानै नायोब्ला माने बेवहायनो बुजिना मोनो जे बिथाङा जे मा बुंदों भिडिअनि गेजेरजों अब्लानो नोंथांमोना बुजिना मोनो मिथिबायना बेबायदि जानाङा बाट बेबायदिखौ गारदो आरो लोगोसे माने बेबायदि हिन्जाव गथ' सानै थालायलायनाया बेबायदि गारनानै थांनाया मोजां जायाखै बेबायदिखौ मोनबा डाइरेक्ट बुनांगौ बा केस होनांगौ बेफोरबायदि सिख्लाखौ हमनानै जेलाव दोननांगौ बेखौनो बुंनो सानो आं लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेनोसै लोगोफोर बाय अननानै गासैनोबो शेयार खालामना होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो जाय गोदान आंनि चेनेलाव बे साबस्क्राइब खालामना लागोन होननानै आसा खालामनाय थाबाय बिदिब्ला लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ फैलायसिगोन